गोरलैयाव मोनला बे खोथा गैया आहाराव जाला हामा माया होनो बे नंखाय बे आरो बेफोरबायदि मुलियाखौ ओरैनो बेन्दों बेनला लकेल जायगायावनो मोनो ना गुबुननिफ्राय बुथुम बहुद नागिरनांगौ जायो आरो सम नांगौ माखासे आङो हाथायनि मोननै मोनथाम बायदिबाय आरो आङो हाग्रानिनो 15थासिम दं बेफोरबायदि आरो दिनैनि भिडिअ'आ ना टटेलि पलिटिक्स गैया दे पलिटिक्सनि राव गैया आं मोनसे सासे डक्टर बायदिखौनो होननांगोन बे गामिनि दा बै समावहाय जोंनि बर'फ्रा ना ट्राइबेलफोरा माब्लाबाबो जों डक्टर गैलायामोन ना डक्टर दङब्लाबो बिराद गोबां मानसियानो डक्टरनाव थाङामोन ओमफ्राय दा बेफोरबायदिनो हाग्रा गेजेराव रायजो जाबोनाय ना बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे एसे एनै आथिं आखाइ माबा मोनसे गाराय जायोब्ला बेन्दों बेनला होबाय बायनानैनो फोसाबनानैबो लायोमोन थिग बेफोरबायदिनो नैबे सानजाहानि अदालगुरि नङा दे चिरां डिस्ट्रिक्ट अदालगुरि होननाय मोनसे गामि जायगा दङ गामिनि नामखौबो आं दाहाय बै सुबुंनाव सोंगोन ओमफ्राय बैनि बाथ्राखौ बुंग्रोनायनि सिगां मोननैसो बाथ्रासो बुंनो लुबैदों जेब्ला जों बै समाव जों जोनोम जायाखै आबै आबौमोननि समावहाय बेन्दों बेनला बेफोरजोंनो माखासे बेमारफोरखौ सोखायोमोन खिन्थु दाबो थिग बेफोरबायदिनो जों बर'नि गेजेरावबो सासे ओरैबायदि मोनसे मोजां बेरामखौ सोखानो हायो दिनै केन्सार होननानै बुङोबा गोबां जातनि थायोना ब्लाडनो बननो ना बायदि रोखोमनि बेफोरबायदि थायो केन्सारफ्रा ओमफ्राय थिग बेफोरबायदिनो नैबे सासे आदायाबो बा बेफोरबायदि गाराय गिदिर जानायखौ हाग्रानि बेन्दों बेनला खांदेंना होनानैनो बेजों सोखायो आरो नोंथांमोना नुखाबायबो जानांगौ देरहासार इस्लारिनि भिडिअ'आव दाखालिफोर हयथ'बा नोंथांमोना नुबाय जानांगौ थिग बिदिनो नैबे आदाया लिंहरनायलाय जों बिनि न'आवबो एसे भिडिअ' खालामनो होननानै फैदों कयेकजना माने उदैया ओरैबायदि बे खनानिफ्राय उथुमायसिम माने जाख्लाबजोबनाय बेराम जादोंमोन आरोखि नैबे आदाया फोसाबनानै हरदों आरो खायफानिया नैबे गोदोनानि ओरै स्किन बा बोरैबा जानाय आरोखि खोन्थाजाया उसुबिदा आं खोन्थाथ'ला बे भिडिअ'खौ थ' बे बेक्ति आदानिफ्रायनो जों माखासे बाथ्राखौ मोनथिनानैबो लागोन नांगौ जोंनो गामि ओनसोलाव हठाथनो जों गोबां थाखा खरसा खालामो नङा होमबा ब्लाड केन्सारनो बन केन्सारनो बेफोरबायदियाव बन केन्सारब्लाथ' बेगेङाखौनो ख्रुब जाजोबलाङो बेफोरबायदि आरोखि मानसियावनो लास्टआव एक्सपायार जालाङो थ' थिग बेफोरबायदिनो आदानावहाय माखासे मुलिनि बारै जों सोंना लानि थ' मोनथिनायनि बे आदानि खोथाखौ सोंनायनि सिगां आदानि मोनसे गय बागाना नै ओरैबायदि समायना बेफोरबायदि बागान थायोब्लाना गोसोफ्रा ओरैबायदि गोजोन नाङो माने दा बुंसै आरोखि बेफोरबायदि गय बागान थायोबा नों माब्लाबाबो गुबुन खामानि मावनो बायो नै आदानि जानांगौ बियो आदानिनो जानांगौ ओमफ्राय बे आरोखि गय बागान हनै ओरैबायदि दङ आदानाव मोनसे गारि दं नै बेखौसो खोन्थानि आङो नोंसोरनो मोनसे भिडिअ'खौ आदानि बाथ्राखौ बा खुबिराजनि बा मुलि होनायनि सिगां नैबे थेला गारिखौ नाय जों बेफोरबायदि गारिखौ बहा नुयोमोन वेस्ट बेंगल ओमफ्राय नै पावार टिलार इन्जिना बे आरोखि ना बेजोंनो बे आदाया फाथो रोगायो बायदि रोखोमनि माबायदि खालामनानै लाबोखो आं बेखौ मोनसे रोंला नैबे बे जाहैबाय मा नै बेफोरबायदि आरोखि ना खोबनानै दोनदों नै बेफोरबायदि गामि ओनसोलनि गारि ना बेफोरबायदि आरोखि थ' जों आदानाव माखासे खोथाखौ सोंनानै लानि आङो थानारानि खोथा ओमफ्राय पस्ट अफिस सान्थिपुर आरो सान्थिपुर BCDCनि सिङावनो जोङो दङ आरो बे अदालगुरियाबो 1 नं अदालगुरियाबो बे सान्थिपुर BCDCनि सिङावनो दङ आरो सान्थिपुर BCDCनि सिङावनो जोंहा आलदा गामि थायो जोंनि गामिया 1 नं अदालगुरि होननानै बुङो आरो आङो बेयावनो आरो आंनि मुङा मावरिया नार्जारि होनब्लानो माने मिथिजोबो आरो बेनो नोंथांमोनखौ आंनिसिम सफैनायनि थाखाय आङो नोंथांमोनखौ रोजा हामबाय होनो आरो आङो बे गारिनि सोमोन्दै बुंलांनायसै माने गाराय होनोब्ला गाराया आलदा थायो
ओमफ्राय बे गाराय आलदा आलदाखौ मिथिनो थाखाय स्टेन्ड जानाया डाइरेक्ट नोङो मेगनजों नुयो ओमफ्राय मोनसे सिखा बौनायखौ नोङो डाइरेक्ट मेगनजों नुयो मोनसे मैसो सौजानाय बा मोनसे दोलानायखौ नोङो सिदा नोङो मेगनजों नुयो खिन्थु केन्सार होननाय बुस्थुखौ नोङो फार्स्टआव मेगनजोंबो नुनाय नङा आरो नोङो सानफ्लांनायबो नङा बेखौ आं बुंनोसै केन्सार होनोब्ला मोनसे फिसा सिथर बायदिबो जाग्रोयो ओमफ्राय बे फिसा सिथरना मानस्लु सास्लु जागोन ओमफ्राय बियो बे सिथर फिसाया मोननानै मानस्लु सास्लुआवनो बे गालांगोन ओमफ्राय बे गेजेरनिफ्रायनो मोनसे गिदिर जाखांबोयो बे गिदिर जाखांबोबायब्ला हमनानै लादो बियो गुग्ला नङा आरो बियो जेनेबा सोरबा मानसिफ्रा गिनानै बुङा आं केन्सार जाबाय होननानै माने खुगा नाङो मा नाङो बेखौहाय दाफोथाय नोङो सिदा बुङानला आरो नोङो सिदा अजा होसो बे आरो ओमफ्राय बियो बुबाय साबाय आलौबाय ओमफ्राय बे आलौनायनि गेजेरजों बियो माखासे मास मोनसे माखासे 15 दिन माखासे मास मोनसे एसेबो बारा लानो हागौ आरो आथिं थाखाफ्राव जायोला 3 मास 4 मासबो लानो हागौ माने गब्लङो एसे दिरि जायो गोदोनायावनो एसे थाबैनो गब्लङो माने बे आथिं थारखा आखाइ थारखानि बादे दस्रायाव माने गब्लंनाया एखेयानो हयथ' 10 दिन 12 दिन बा सानबा उन सिगां जानो हागौ गाराय गिदिरना गिदिर दुखांबोखागोन ओमफ्राय एसे फिसा जागोनना बे एसे फिसा दुखांबोखागोन केन्सार होनना बुङोब्ला ब्लाड केन्सार दं बन केन्सार दं बेफोरबायदिखौ फाहामनो हाबाय नामा आदा मोदोमाव जानाय जिखिजा सायाव जानाय बेखौ आं सोखायो ओमफ्राय नैबे गुग्ला बायदि जानाय समावनो बेखौहाय माने अजा नागिरनांगौ आरो बेखौ डक्टरफ्रा हाखावगोन बाहालमोन्दो हाखावजायोब्लाबो हामाला अजानि थाबैनो नागिरफिन डक्टरनि ट्रिटमेन्टआ जोब्बायथाय बेखौ नागिरफिन आरो आङो केन्सार होनोब्ला आङो 100%आव आङो 90%आखौ मिथिगौ मानोना आङो 18-19 बोसोर जाबाय होबोनानै माखासेखौ आङो ओरैनो आगोल मुलिफोरखौ आङो टेस्टिं खालामनो हरनोमोन माखासे आङो गैयिफोरखौ एसे एनै खम सम फैसाजोंनो आङो सोखाहरदोंबो आरो दाबो आङो बेसेनखौ बारा लाया आरो आंनि अनगायै आंखौ आसा खालामालासेनो दस्रानोबो होनो हागोन माने जेन' रायजो राजाफ्रा गोथाङैल' थानो हायो आरो जों बयबो मानसियानो जों न'खरसेनि बायदि आरो जों बयबो मानसिया जोङो मोनसे लोगोफोर बायदि आरो दिनै बेफोरबायदि गाराया साबेसेसो फोसाबनो हाखो ना आदा आङो बेखौथ' आङो बुंनो हाया सानथ्र'नो हाले माने हिसाब गैयैसो बे जुदिबा बे बुनाय समावनो मुलिखौ फुनोब्ला बियो आयुर्वेदिक बा बिदिनो रोदा रुदुनि बानायनायखौ फुनोब्ला बियो माने साननै बा सानथामजोंनो बे सिक्रेट बोखागोन जि जायगायाव गब्लंनांगौ बे गुसेबल' गब्लंगोन आरो बे 15 दिनजोंनो हामगोन 15 दिन औ क्रलनि बा 10 लाख 12 लाखनि फैसाया नोंहा बासिगोन आरो 10 लाख 12 लाख थानांगौला बे हामायबो जानाय नङा सोरनिबा खुगाफ्रावबो गाराय जायो सिङाव ना सायाव जेनेबा नैबे खुगा साफ्राव ओरैनो हाथाइ मोदोमफ्राव माफ्राव बियो माने माखासेया केन्सार टाइप जायो केन्सार टाइप होनोब्ला सालायावबो जाग्रोयो आरो बे हारांगिफ्राव जायो माने बियो मोनसे बे सायाव जेरै जायो बेबायदिनो जायो आरो जेनेबा सालायफ्रा अरलाब लाङो बारायलाङो बेबो हामगोन ना बियो माने आङो बेखौहाय माने बानायथ'वाखै सासे मानसि सोंहरदों आङो बेखौ बानायगोन आङो बेखौ मुलिखौ आङो ओरैनो हरगोन आंहा बेखौ गेरेन्टि बुंनो हानाय नङा बेसेबां बोसोरनिफ्राय बिदि आयुर्वेदिक मुलिखौ होनाय जायामोन आदा आङो मथा मथि 18-19 बोसोर जाबाय होनाया खिन्थु आङो ओरैबायदिमोन गामिनि मानसि बा उसुं गुदिनि बा एसे बे जोंनि ओनसोलनिल' मानसिया थांनानै थाथों जोङो मोखां नुलायनानै माने रंजा बाजा संसार जानो जेन हायो जायो बेखौ आं एसे नैबे गारायनि सोमोन्दैखौ एसे बुंब्रबनोसै जुदिबा बे बुबाय ओमफ्राय गुब्रुबाय नैबे गुब्रुनायाव मोनलाबो माने बियो अट'मेटिकलि बे 15 दिनजों हामगोन आरो सासे अजानिखौ आंनि बादैखौबो हो आरो सासे अजानिखौ 15 दिन 20 दिन बेयाव नेनांगौनि खोथा गैया बे थै गुलांगोनसो माखासे अजाया हगाराबो जानो हागौ आंबो हगाराबो जानो हागौ खिन्थु आं बेखौबो दाने आङो सिदा बुङो
जुदिबा सानथामाव जुदि दास मोनाला बे मुलिखौ आंनिखौब्लाबो गाहर दस्रानिखौब्लाबो गाहर सानथामजोंनो प्रमान साननैजों प्रमान सानसेयावनो प्रमान अब्लाबो आं सानथाम होबाय बेनि गेजेरावनो हामथार बेनि गेजेरावनो एसे दास माबा मोनसे फोरमानखौ हामनायनि मोनगोन लक्षण बा बुनाया सेमनायनि लक्षण आरो बे माबायावहाय मा होनोमोनलाय मोनसे बेयाव बे खान्थै ओंखारफुनाय समावनो माने बुस्थुखौ मोननांगौ बेबायदि प्रमान मोननाय मानसिफोर गोबां मानसिफोर फैबायदां आदानाव दाखालाय फैबाय ओमफ्राय दिनैहाय आङो लिंनाय जायाखिसै आरो जुदिबा नांगौला आङो बे खुसुं दैसा ओमफ्राय बे ओनसोलावहाय आङो खोन्थाजोबनो हायो हाबै सोर सासेया हामदों आरो गोजान गोजाननि लांफैयो गुवाहाटि माइनिनि लांफैयो आङो बेखौ माने देखायहैनो हानाय नङा खाथिनिखौल' हागोन आरो बियो मेगन गैया जेरावखियाबो जानो हागौ बेखौहाय बुंनाङा बे जोंनि मोदोमा बे एखेयानोखा बियो जानांगौला जेरावखिया माने जायो ओमफ्राय जेनेबा आहाराव जाबाय अपारेसन खालामनायखौबो आङो नैबे आदा सम्बारुनि बिजामादैनि बिब' आङो बेखौबो बै थिनालियाव बे लिंलांनानै गादों आंहा प्रुफ दङ बेखौ अपारेसन खालामबायमोन बेस्रा बियो डक्टरनाव थांबाय थायोमोन ओमफ्राय आं बुंदों नों दिनैनिफ्राय डक्टरनाव थांलांला बेजोंनो सोखागोन नों फोथायलाबो फोथायालाबो बेनो नोंखौ मुलिखौ सोखागोन नोङो दा फोथाय होनब्लाबो मुलियानो खामानि मावगोन होननानै माने आङो बुंबोदों दा बेजोंनो खिला बे आहारनिबो माने सम दं आरोखि गोरलैयाव मोनला बे खोथा गैया आहाराव जाला हामा माया होनो बे नंखाय बे आरो बेफोरबायदि मुलियाखौ ओरैनो बेन्दों बेनला लकेल जायगायावनो मोनो ना गुबुननिफ्राय बहुद नागिरनांगौ जायो आरो सम नांगौ माखासेया आङो हाथाइनि मोननै मोनथाम बायदिबाय आरो आंनि हाग्रानिनो 15थासिम दं बेफोरबायदि आरो खिन्थु बे गासैबो बे बेन्दों रायदों बिलाइ बायदिसिनायानो हाग्रा बंग्रायावनो मोननाय जोब मुलिनि बारै बा जोङो गोबां जिनिसखौ जों मोनथिनानै लाबाय मा बेरामखौ फोसाबनो हायो आरो बेफोरबायदिनो फिसा फिसौ गोबांनो बा जायफ्रा दिनैनि दिनाव हयथ' जिबौ अरनाय मानाय बे डक्टरफोरजोंबोथ' गोबां हामो खिन्थु आदायाबो बियो एसे एनै फिसा जिबौ अरनायनि फिसा बिस जायो आरो गिदिर जिबौ अरनायनि बिसा गिदिर जायो होननानै बेखिनि बाथ्राखौ फोरमायदोंमोन जों ओरैनो इनफर्मेलि जों भिडिअ लानाय जायाखै बेखौ सोंनाय जादों जियानो हक जेखियानो जाया मानो आदानि मुलि खांनाया 10-15थासो लकेल नैबे बेन्दों बेनला बेफोरखौनो होनाय जायो आं बिनि गय बागानाव दङ आदानिनो थ' बियो बेन्दों बेनलाखौनो होनाय जायो बेजों लोगोसे आरो सोरबाया जुदि बेफोरबायदि केन्सार जानायनि बेराम जादोंब्ला ब्लाड केन्सार बन केन्सार बिनि अनगायै बा जेनेब्ला नैबे लक्षणखौथ' आदानिफ्राय खुगानिफ्रायनो खोनाखाबाय माबोरै जाजेनग्रोयो आरो ओमफ्राय बियो गेरेन्टिबो होखादों आरो बेफोरबायदिनो देरहासार इस्लारिनि भिडिअ चेनेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुखाबाय थ' दिनै बिथांनि जाय बेराम जाजानाय ना बिनि बेराम हामनायनि न' फोरमानबो दङ थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय थ' नोंथांमोना मानोथो जायफ्रा केन्साराव भुगिनानै दं जायफ्रा बिदि जानानै दङ बिथांमोना मानोथो बेफोरबायदि गोबाव खस्थ' लाबाय थादों बे स्क्रिनाव होना दोननाय कन्टेक्ट नाम्बारावनो बे आदानाव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना फैनो हागोन जायगाखौबो बे आदानि खुगानिफ्रायनो खोनाखाबाय जानांगौ थ' गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि